क'क्राझार सोरखारारि हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव जाग्रा आदार रैखाथिनि सायाव आनजाद खालामनाय आरो सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। आसाम सरकारनि बिथोन बायदियै रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझारावबो सुबुंफोरनि थांना थानायनि थाखाय गोनांथार जाग्रा आदारनि रैखाथिनि गोनांथिखौ नोजोर होनानै फुड सेफ्टी हान्जानि गारियावनो नायबिजिरग्रा लेब आरो माखासे केमिस्ट लानानै क'क्राझार सोरखारनि हिनजावसा गोजौसिन फरायसालिनि फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै जाग्रा आदारनि रैखाथिनि थाखाय आनजाद खालामनायनि मोनसे सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो। जेराव फुड सेफ्टी गारिनि गेजेरजोंनो गथ'फोरनि जाग्रा बेसाद गाइखेर, आथा, दालि आरो लोंग्रा दै बायदि जाग्रा मुवानि सायाव नायबिजिरो। बे हान्जाखौ दैदेनदों आसामनि फुड सेफ्टी अफिसार बिलिफां ब्रह्मआ। नैबे गारिया जाहैबाय लेबरेटरि इनबिल्ट फुड सेफ्टी अन व्हील्स लिरनाय दङ। बे गारिया जाहैबाय मोनसे पाब्लिक एवारनेस क्रिएट खालामनो हाग्रा मोनसे गोहोम खोख्लैग्रा गारि आरो बेयाव थायो सानै साथाम केमिस्ट आरो लेबरेटरि एसिस्टेन्ट आरो टेकनिशियानफोर। दा बिथांमोनहा स्पट टेस्टिं खालामनानै इन्स्टेन्ट टेस्टिं होनना बुङो जेखौ बे टेस्टिं खालामनानै देखायनो हायो आरो दा दिनैनि बे क'क्राझार हायार सेकेन्डारि गार्लसनि बे मोखाङाव बिथांमोनखौ जोङो माब्रै हजागथा खालामनांगौ आरो बेयाव थानाय स्कुल चिल्ड्रेनफ्रा मा जायो मा थायो बेफोरनि सोमोन्दोखौ लानानै जोंहा मोनसे एवारनेस खालामनांगौ जानानै दङ। जिहेतु स्कुलफ्राव मोनफ्रोमबो लोंग्रा दैफ्रा थिग नङा, बबेबा समाव जोङो बाहेरायाव लोङै नाङो बा स्कुल सिङाव थाखानायखौ लोंनाय जायो। बे दैफ्रा मा रोखोम बेखौबो जों टेस्टिं खालामनानै नायगोन आरो खाथि खालानि साहा दखानफ्राव हाबनानै साहा लोङो बेफोराव गाइखेरखौ मा बाहायनाय जायो बे गाइखेरनिबो सेम्पल जोङो दहाय कालेक्ट खालामखांबाय। बे सेम्पलखौबो जों टेस्टिं खालामगोन आरो निफ्राय खाथियाव थानाय मोखाङाव थानाय साहा दखान अनगायैबो चक्लेट दखान, साना दखान बायदिसिना जाग्रा जालाबायो गथ'फ्रा। दा बेबायदि जानायाव माखासे देहानि एसे खहाबो फैयो। बे ओंखायनो बासिनानै जानांगौनि थाखाय जोङो बेफोर सेम्पलखौबो साना सेम्पल बायदिसिना चक्लेट सेम्पलबो जों लाबोदों। दा बेखौ हजागथा खालामनो थाखायनो जोङो नैबे लेबरेटरि इनबिल्ट बे भेहिकेलनि टेकनिशियानफोरनि दारै जोङो दिनै बे सेम्पलफोरखौ लानानै एसे देखायनो हागोन आरो बेयाव बेसेबां कन्टामिनेसन बा भेजाल दङ बेफोरखौ दा बेखौनो सानदोंना जोङो जिहेतु स्कुल गोयिं चिल्ड्रेनफोरखौनो जों प्रायरिटि होदों आरो जिहेतु बे नैबे जोंना लेबरेटरि इनबिल्ट गारिया फुड सेफ्टी अन व्हील्सआ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हरजानाय स्टेटआव बियो गंनैसोल' दङ। दा बियो लवार आसामाव जोबै दिनै क'क्राझाराव लास्ट ओमफ्राय गाबोन धुबुरीयाव लास्ट जाहैगोन आरोखि। दा बे सानसेनि गेजेराव जोङो जा हायो मार्केटआवबो जोङो माखासे सेम्पल लादों आरो दा लाबावगोन 12टानिफ्राय 2टासिमखौ जोङो फुरा एनालाइसिस खालामनो नायगोन। बे साहा दखान बाजारनि साहा दखान आरो जथ' गालामालनि बायदिसिना दालि सालि हाबि थाव थु बेफोरखौबो जों जेसेबां हायो नायगोन दिनै जोंनि डिस्ट्रिक्टआव मथथे जेसेबां हायो जोङो बे रिजाल्टफोरखौ जों नायनानै उनाव आरो फार्दार जोङो लिगेल स्टेप लाबावगोन आरो मार्केटआव। देग्लायनिफ्राय जोङो मोजां एक्टिभ माबायाव ओंखारदों जोङो दा स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानैनो बे जिनिसा जायो आरो जिहेतु स्कुल गोयिं चिल्ड्रेनफ्रानो गोनांथार जोंनि जिहेतु सानफ्रोमबोनि जोंनि माबायाव ससाइटियाव गोनांसिन रल लायो। जिहेतु बिसोरनिफ्राय आरम्भ खालामनाय जों माखासे पाब्लिकफोरनोबो जों बे इम्परटेन्सखौ होनो थाखायनो जाहाथे जोङो भेजालफोरखौ जाफ्लाङा बेनि थाखाय बासिनानैबो जानो रोङो बे हजागथा एवारनेसखौ जोङो दिनै होनो आरम्भ लादों आरो दा। थेंक इउ। दे আজি প্ৰথমবাৰৰ কাৰণে চৰকাৰে এইটো প্ৰগ্ৰেম লৈছে আমাৰ কোকৰাঝাৰৰ এই গাৰ্লছ হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুলত। খুবেই ভাল লাগিছে যিহেতু এনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰেম আগতে হোৱা নাই আৰু এইটো খুব প্ৰয়োজন হৈ পৰিছে ষ্টুডেণ্টবিলাকৰ কাৰণে, কাৰণ ষ্টুডেণ্টবিলাকে আজিকালি মষ্টলি সেই বেয়া বস্তু বেয়া যিবিলাক আজিকালিৰ পেকেটৰ বস্তু সেইবিলাক বেছি প্ৰিফাৰ কৰে। গতিকে তেওঁলোকে বুজিব লাগে যে এই বস্তুবিলাক তেওঁলোকৰ স্বাস্থ্যৰ কাৰণে একেবাৰে ভাল নহয়। গতিকে এই এৱাৰনেছটো সজাগতাটো অতি দৰকাৰ ষ্টুডেণ্টৰ মাজত আৰু আজি এনেকুৱা প্ৰগ্ৰেম এটা লৈছে আৰু আমাৰ স্কুলত আহি কৰিছে, খুবেই ভাল পাইছোঁ। গতিকে এই সজাগতাৰ প্ৰগ্ৰেম লোৱাৰ কাৰণে মই সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। থেংক ইউ।